Hey guys, welcome back to my channel. दिनै मोनसे गोदान भिडिअ लानानै फैदों स' नोंथांमोना मा बेयो नायगोन। आं दिनै माने SSB ट्रेनिं दं आरोना जोंनि भैरबकुन्द'आव ओमफ्राय बेयाव माने ट्रेनिं लानो थांगासिनो ओमफ्राय लोगो आंखौ लांफैदों स' दा लोगोजों थांबाय आरोना आङो। Hey guys, आज हम लोग क्या था SSB ट्रेनिंग के लिए जा रहा है। सेलेक्ट होगा या नहीं पता नहीं, ऐसे ही जाएगा और हम लोग का हाइट इतना ज़्यादा नहीं है ना, सिर्फ 5 पॉइंट ही है, इसलिए ऐसे ही देखने जाएगा। अभी मॉर्निंग का 7 हो रहा है और साइड ट्रेनिंग 7 से होगा, हम लोग लेट नहीं पहुँचेगा अभी। लेट सो इसी के टाइम से बताइए ना। नै लाइन जानाया जों सानदोंमोन डाइरेक्ट एन्ट्रि मोनगोन होनना फैनानै फुङावनो मा जाखो इदिनो गसंनासो थाबाय थानांबाय, माने हाबनो थाखाय आरोना रेजिस्ट्रेसन खालामग्रोनांगौ फार्स्टआवनो। स' दा नै हाबनो मोनबाय, ओमफ्राय जे सान्दुं गोसा जबाय थानांबाय, जनानै माइ बेहाय माने नाम लागासिनो आरो रेजिस्ट्रेसन, बेनि उनावसो सेलेक्ट खालामगोन बिसोरो माने हाइट होरि सुयो मायो। नांदों मोजां नांदों, घन्टा नेनानै आराम नांदों। खै घन्टा जागोन? 8टानि सिगां मोनफैनायालाय जोङो गरम। ओइ बे SSB फोरा लाइन जानो होदो आरो माने जोंखौ रेजिस्ट्रेसन लानो, ओमफ्राय इथिं ओइयाव दा देखायनायाव बेयाव नाम लिरगासिनो, रेजिस्ट्रेसन लागासिनो। How are you feeling staying in road? Feeling sad. Feeling गरम है. इतना गरम आयो. लाइन आनै. सर्मिनि नानसै. जों मादि खारगोन दिनै? दा माने जोंबो रेजिस्ट्रेसन लानो थाखाय ज' बाहेरनाय बाहेरथिं आयौ इसां मानसि गैजो दं, आयौ जा फैखादो आरोना सेंग्रा सिख्लाफोर, माने 10 पास 12 पास बांसिन फैदों। ओमफ्राय दा मोनसे नेक्स्टआव सहैबाय जोंबो, माने इनिफ्राय गबोबाय आरो गनाय बेहा हाइट सुगासिनो, नै हाइट सुनानै हाबनो होयो जोंखौ गासिखौबो। जि सान्दुं बादि जनांनाय जोंहा दोहैनाया दाहालागै आयौ रिटार्न, जोंहा रिटार्न जानो मोनलायबाय, बेलेगफोरा दाहालागै बेचारायाव हाबनो मोनाखै। थांसै जोब्बाय रिटार्न खालाम। स' लोगोफोर, आं भिडिअखौ देखायजोबनो हायासै, बेसिमल' बाय। स' नोंथांमोना नायनायनि थाखाय थेंक इउ। जोब्बाय, थांसै। आया सान्दुंआ एसे सानदों जाबाय, थांसै। जोंनो सिगांमोन ओंखारनाया आरोना, ओमफ्राय दहाय हाबनायावथ' जोंनो लास्ट मोनदां, ओमफ्राय बाच्चा खामै सिगां जाहैबाय। स' गाबोननिफ्राय नै ट्रेनिंनो माबानिफ्राय मामोन 7:30आव लिंहरदों, ओमफ्राय इभिनिं 4:30 जागोन आं आरो बारा सानदों मिथिया, दसेनो मिथिया इसोरसो खैथासिम फरायो माने मानसिफोरा ना बेखायनो थाबबो फोजोबनो हागौ आरो गाबोन नायनोसै। जों फार्स्ट फैनायाव मा जानो मिथिब्ला जि लाजिखादों जोङो। स' थेंक इउ फर वाचिं माय भिडिअ, एन्ड उनावबो नायबावगोन बिदिनो नोंथांमोना।